So दिनैनि आंनि भिडिअ'आ साइनोसाइटिस बेनि सायाव माने साइनास बेखौ मेडिकेल टार्माव साइनोसाइटिस होननानै बुंनाय जायो। स' माबायदि जायो नायलांबाय थादो नोंथांमोना। स' साइनास माने बियो जा जोंनि खाफाल आरो गन्थंआव जा खालि जायगा थायो बेयावहाय जा खालि जायगा थानायखौ साइनास होननानै बुंनाय जायो। स' बे साइनासआ मिउकास क्रिएट खालामो। मिउकास माने बियो गुंग्रा आइ बायदि बेखौ माने गुंग्रायानो बियो। स' बेखौ मिउकास होननानै बुंनाय जायो। थ' बेनि खामानियानो जाहैबाय जों जा हां लायो बे हां लानाय टाइमावहाय बे साइनासआ जाहाथे बांद्राय गोरान जालाङाथों बेखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय बे मिउकासआ बे जराव जायो। स' साइनासनि खामानियानो जादों बियो मिउकासखौ क्रिएट खालामनानै जोंनि गन्थं सिंसिम लांनो। स' जेब्ला जोंनावहाय साइनास जानाया माखौ बुङो? जेब्ला जोंनाव बांद्राय गगा मोनो आरो एलार्जि इनफेक्शन जायो अब्लाथाय बे साइनासनि जा लकेशन दङ जोंनि गन्थंआव स' बियो बुगायो। स' बुगानायनि टाइमावहाय जा मिउकास ना बियो थाबथेनानै थानायनि थाखाय बियो बाहेराव फैनो हाया। जा बियो गुंग्रायदोंमोन बियो सिङावनो थानानै बियो फैनो हाया। स' बुगानायाव बियो बेखौ प्रेसार होबाय थायो। स' बेयावनो जोंनि खर' सानाय आरो माखासे जोबोद सिम्पटम्स दङ। खर' सानाय, गोदना सानाय आरो खोमा सानाय बेफोरबायदि जायो साइनास। स' बेखौनो साइनास होननानै बुंनाय जायो। स' बे जा मिउकासआ सिङावहाय बियो ओंखारनो हायै टाइमावहाय जा प्रेसार होयो आरो बियो जा बुगायो बेखौनो जोङो सिम्पल लेंगुवेजआव साइनास जादों होननानै बुंनाय जायो। बेखौ मेडिकेल टार्माव साइनोसाइटिस होननानै बुङो। थ' साइनासआ मोनब्रै रोखोमनि जायो। स' फार्स्टआनो एक्युट साइनास। स' इयो एक्युट साइनासआनो जाहैबाय बियो जा फाहामफिननो हानाय बेखौ एक्युट साइनास होननानै बुंनाय जायो। आरो नेक्स्टआव दङ साब एक्युट। स' बियो 4 week to 12 week जानायखौ बेखौ साब एक्युट साइनास जादों होननानै बुंनाय जायो। स' बे जानाय टाइमाव मोजाङै जोङो ट्रिटमेन्ट लानांगौ। आरो थार्डआव दङ क्रनिक साइनास। स' बियो 12 weekनिफ्राय बारा जादोंब्लाथाय बेखौ क्रनिक साइनास होननानै बुंनाय जायो। आरो लास्टआव दङ रिकरेन्ट साइनास। स' रिकरेन्ट साइनासआ बियो बोसोरफ्रोमबो बियो जाबाय थायो। स' बेखौ जोङो मोजाङै डक्टरनाव जों मोजाङै ट्रिटमेन्ट लानानै मोजाङै जोङो ताल लानांगौ आरो फाहामनांगौ। स' साइनासआ जोंनाव खेबसे जाब्लाथाय बियो जोङो फाहामनो हायोना हाया। स' जोङो जुदि गगा मोननाय आरो एलार्जि इनफेक्शन जानाय आरो माखासे गन्थंनि फ्ल' बेफोरो जुदि जोङो बेफोरनिफ्राय जों जुदि बारग'नो हायोब्लाथाय जोंनि साइनास जानाया बियो कमप्लिटलि हामो। आरो जुदि जोङो बेफोरखौ जुदि गगा मोननाय बाराद्राय जायो आरो एलार्जिक इनफेक्शन जायो आरो माखासे फ्ल' जायो अब्लाथाय बेयो हामनायनि चान्सेस थाया। मानोना बे मोनथाम बेमारखौ जोङो जुदि फाहामनो हायोब्लाथाय जोंनि साइनास जादोंमोन स' बियो लाइफ टाइमनि थाखाय हामगोन। आरो जों जुदि बेखौ जुदि फाहामनो हायाबाथाय बियो लाइफ टाइमनि थाखाय थाबाय थागोन बेफोरबायदि। दानि जुगावथ' साइनास जाबाथाय बांद्राय जुदि अभार जादोंब्लाथाय बेखौ अपारेशन खालामो। आरो जुदि नोङो एसे सिगां जुदि नों मिथिग्रोबाय आंनाव साइनास जादों होननानै जुदि नों आन्दाज खालामनानै जुदि फार्स्ट जाजेननायावनो जुदि नों नायाबाथाय माखासे मेडिसिन बायदिसिना जाहोनानै बेखौ फाहामफिननो हायो। आरो जुदि नोङो अपारेशन खालामखांनानैबो जुदि नोंनाव जुदि बांद्राय गगा मोननाय आरो एलार्जि इनफेक्शन दङ अब्लाथाय बियो जाफिननायनि चान्सेस थायो। स' बेनिखायनो जोङो एनि टाइम गगा मोननाय आरो माखासे एलार्जि इनफेक्शनफोरनिफ्राय जोङो बारग'नो नाजानांगौ। स' बेनिफ्राय जुदि जों बारग'नो हायो अब्लाथायनो जोंनाव साइनास जाया। आरो बियो क्रनिक डिजिससो नालाय जों बेयाव फार्स्ट जाजेननायावनो जों मोजाङै थाल लानांगौ। बेनिफ्रायनो जोंनि साइनास जानाया जायो।
आरो जोंनि साइनास जानानै बियो बुगानाया जा जोंनि साइनासनि लकेसनाव बियो बुगानाया बियो गगा मोननाय आरो एलार्जि इनफेक्शननि थाखायल' बुगाया सम सम बियो माखासे एयार पल्युशन बायदिसिनानि थाखायबो बुगायो आरो जा जोंनि गन्थंनि गेजेरनि जा हारा दङ स' बियो मालाबा एसे क्रैप जानानै जुदि एसे बुगायोब्ला अब्ला बे टाइमखौबो जोङो साइनास जानाय होननानै बुंनाय जायो आरो जेब्ला जोंनाव साइनास जायो अब्लाथाय जों जा हां लायो बेयो टाइमावहाय जुदि बांद्राय जुदि डास्ट बायदिसिना दंब्लाथाय बियो जोंनि जा बुगानायाव बियो जुदि डाइरेक्ट नांहैबाथाय बियो बांद्राय बियो इनफेक्शन जाहोयो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ हाजासे शेयार खालामदो आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरोबाव आङो गोदान गोदान इनफरमेशन लाबोनो हानायनि थाखाय स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै एसेबाबो नलेजेबोल मोनगोन होननानै आङो आसा खालामो स' गोजोन्थों बाय